गिबिसिनथाराव आङो मुंख्लं न'खर आरो मुंख्लंफोरखौ सेल्युट होहरो, मानोना दिनै एनएलएफबि आफादा नैथि मुंख्लं सान फालिदों आरो बे नैथि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनाय जोंनि एनएलएफबि आफादनि माहारियारि फिरफिलाबो जोङो आद्रायै बिरहोनाय जादों। मानोना बिथांमोनखौ मान आरो सनमान होनाया जों गोथाङै थालांनाय दावहारु लोगोफोरनि बे गिदिरथार बिबान होननानै आं सानो। बेखायनो जोङो एनएलएफबि आफादा जोंनि माहारियारि फिरफिलाखौ आद्रा बिरहोनाय जादों। बे नैथि मुंख्लं सानखौ उदालगुरिनि सनाय एनएलएफबि डेजिगनेटेड केम्पआव फालिनायनि अनगायैबो जोंहा हरैहाय सोनाबाव क'क्राझारनि सान्दामारि एनएलएफबि डेजिगनेटेड केम्पआवबो बेखौ फालिनाय जादों। दा आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो सरकारखौहाय डिमान्ड खालामनो सानो जे जोंनि जि समस्या, बे समस्याखौ जेसेबां हायो एसेबांनो समाधान खालामना होथों आरो लोगोसे जेलाव थानाय एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि सार बिथांखौ थाबैनो हगारनानै होनांगौ। मानोना एनएलएफबिनि जि समस्याफोर दं, एनएलएफबिनि जिफोर डिमान्डसफोर दं, बे दाबि दावाफोरखौ जोङो रन्जन सार बिथांखौ लाफानानैसो जोङो सावरायनो होननानै जोङो जेब्ला हाग्रानिफ्राय फैजेनदों, अब्लानिफ्रायनो जों बुंबाय थादों। दा बेखायनो जेब्लासिम रन्जन सारखौ बख'वा, जेब्लासिम रन्जन सारखौ रिलिज खालामा, अब्लासिम जों एनएलएफबि आफादा दायो जेरैबायदि दं बिदिनो थाबाय थागोन आरो बिथाङा गैयाब्ला जोङो जोंनि डिमान्डस आरो जोंनि इसुनि सायाव जोङो सावराया। एनडिएफबि, एनएलएफबि, एनडिएबिनि मोनफ्रोमबो फ्रेक्सन बिथांमोननि जिथु समस्या, बे समस्याखौ सरकारा दासिमबो सुफुंनायखौ नुवाखै, बेखौ दा एनएलएफबि जोनोम जानायनि आन्दोआव गुबै जाहोना बेफोरनो। दिनै एनडिएफबिनि माखासे समस्याफोर, एनडिएफबि हिसाबै मोनब्रै फेक्सन, बे मोनब्रै फेक्सननि समस्याफोरा दिनैसिम आबुं जायाखै। दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो एनएलएफबिया दिनै आखायाव फिन आरो हाथियार लानानै सोमावसारनो गोनां जादों। दा जोङो बेखौनो खावलायनो सानो, एनएलएफबि आफाद हिसाबै जेसेबांनाखि बर'नि समस्याफोर दं आरो बर'नि मोनफ्रोमबो आफादनि जाफोर डिमान्डसफोर दं, बेफोरखौ सरकारा जुदि हायोब्ला सानसेयावनो सुफुंनानै होनो हायो, नाथाय गोसो जायोब्ला सानसेयावनो सुफुंनानै होनो हायो। नाथाय बिथांमोना जों बर' जाथिखौ लानानै आरो जोंनि माखासे माहारियारि आफादफोरखौ लानानै माने गावसोरनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय बाहायबाय थानायखौ जोङो नुनो मोनबोदों। दा जों बर' जाथिखौ आरो जोंनि आफादफोरखौ जाहाथे पलिटिक्सनिफ्राय गोजानाव दोनो, नांगौ जायोब्ला बाहायनाय, नाङा जायाब्ला बर'नि इसुफोरखौ बा बर'नि समस्याफोरखौ सावरायो, जों बेखौ लुबैया। दिनैसिम जिहेथु मुंख्लं जानानै थांबाय एनएलएफनिफ्रायबो, बे बिथाय मुंख्लं जानायफोरनि थाखाय सरकारनिसिम अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोनाखै, बे समाव मा? आं बुंखांबाय, समस्याया जोबनानै थाङाखै। दा आङो सरकारखौ गोख्रों रावजों खावलायनो सानदों, बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मोनसे जोंहा मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनाय, बे अनसुंथाइखौ जेसेबां हागौ एसेबांनो गोख्रैयै होनानै बिटिआरनि मोनसे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनायखौ जों लुबैदों। गिबिसिनथाराव जुदि मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनायखौ मावफुङोब्ला जोंहा एनएलएफबि आफाद हिसाबै जोबोद गोजोननाय दङ आरो जोङो बेफोरखौनो डिमान्ड खालामखादों। एनएलएफबि आफाद हिसाबै जोंहा गिबिसिनथाराव दङ एनएलएफबिनि डिमान्ड हिसाबै रन्जन दैमारिखौ गनाय, लोगोसे जोंहा बिटिआर एग्रिमेन्टनि दारै एरिया एक्सटेनसन जानाय, बे एरिया एक्सटेनसना दिनैसिम जानानै थाङाखै। जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा ओरैनो भार्बेलि बुंनानै होबाय जे बिटिआरखौ ओरै ओरै सिमासिम बारायना होबाय, नाथाय जोङो रिटेन भाबै नटिफिकेसन गेजेटावहाय जों नुनो मोननाय जायाखै। दा जुदि गमामायैनो बारायमारबायब्ला जोंनि गेजेरावहाय नटिफिकेसन गेजेटनि गेजेरजोंहाय फोरमायनानै होथों बबेनिफ्राय बबेसिम बारायदों, अब्ला जोङो मिथिनानै मोनगोन। आरो बेवहाय जुदि जोंहा गोजोननाय गैयाब्ला जोंनि दावहाया जोबनानै थांनाय नङा। माबा।